बाहादुरिनि फिसा सिखारद' माबार सिला सिबनांगौ सिखारद' माबार र'लै दसेबाव मालाय गोदै गोदै सिमां नुनायाव बारनि मा दसेबाव बेलाय माबार फैद' आइ आंनि फिसाजोखौलाय मोदायसो हमबाय नामासै र' दै लायनां मा बिमा खर' जाखो ए माथो जेबो जायाखैलाय आंनालाय फिसाजोआ दिनै फागिसो जामारदों नामाखै सिगांनि कर'ना भाइरासआसो जाफिननो हागौ र' बेखौ उसति बारिया माबाया ए नोंसो मा नोमफा खर' जालायखो फाफ्लि बोरै नोंहालाय मा होनो मा खर'खौ बिदि खालामबाय थानांगौ आंहा बेखौनो फाग्लिसो जाबाय सानदों आंहा एक्टिंसो सोलोंदों नै माबालै आयै दिनैहाय बबेबा गोजाननि डाइरेक्टरा आंखौ नायनो फैयोनो बेखायनो एक्टिं खालामनो सोलोंदां बिदिसो आंहा बेखौनो बेलेगसो सानदोंलाय देहाय मोजां सोलों जोंहा एक्ट्रेस जानांगौ ना माथो बेनोमोन खोमालै बानुआ मानसिफोर खोन्थानाय बादिबा Hello? Hello? Oi Nani. Nani? Wah, sila danger थार माथो Hello? ए आदामोना सफैबाय औ सफैबाय ओइ मामि नै आलासिफ्रा सफैबाय ए बाबुमोना सफैबाय औ मादै सफैबाय ओमफ्राय नानि हाखायो दा ओमफ्राय माखौ हाखायो जारलासैलै एक्टिंखौ होनदां एक्टिंखौ हायो आंना फिसाजोआ देन्जारसो मोसानायावबो देन्जारखासो मादै अके हगारखायो दा नानियाबो अकेखा दा अके आंल' फेमास जानांगौ जायो सिन्था दा खालाम नोंखौ बै सोरां एक्टर लिंसार एक्टर मोजां एक्टिं खालामदों आं लांबावगोनसो नै बिथाङा हाब बिदिबाथ' मोजां जाथारबायहाय आदामोन मा डाइरेक्टरालाय सोरथो जाखो ना नोंनो आं नङा मादै नैबिसो आंसो मादै माथो सिरि थाबाय थायो आंहा डाइरेक्टर नालाय मादै एसे लेभेल देखायनांगौ ना ए मोजां मोजां हा माथो जाखो नोंसिनि नामफोरालाय आंनि मुङा दा खोन्थाथ'ला मादै ए दे उनाव खोन्थानोसै डाइरेक्टरखाय नङालै मादै बिनि मुङानो दा खोन्थाथ'ला बसुमतारी खासो नोंनालाय अ आंनिया जोंखायलां बर' आयु जोंबायसो दे सोंलाहां बिदिबालाय नङालै मादै बिनि नामानो जोंखायलां बर' आइ सानैनि नामाबो देन्जारथार माथो दे बिदिबा गासिबो सोंनायफ्रा जाजोबखाबायबालाय मादै न'नि नाम्बारखौल' हरदो न'नि नाम्बारा ए 39 हा 39 ल' नङालै मादै नोंसिनि मबाइल नाम्बारखौसो बिदां 39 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
आंलाय न'नि होननायखाय न' नाम्बारखौसो सानदों जोंना नानियाल'सो मबाइल लाखायो नै आइ नों दा मोननो नाम्बार नांगौनो ए आंनिया 28 साइज माबा नों आं साननायखौनो सानदों दा औ बा नों साननायखौनो सानदां नङालै मा 28 साइज बिलाय नोंनि मबाइल नाम्बारखौसो बुंदां ए आंहा बेखौनो आंनि ब्लाउस नाम्बारखौसो सोंदों सानदां दे हर दे लादो र' मबाइलानो एफा फिसा जोंहानि नानिनासो देरसिन माथो 75730 जाबाय ओमफ्राय मादै आदै गैया नामा माथो नुथ्राखै आदैया एव बहा एव होनलांखो मादै बेंगालराव आलासि जाहैदों मासि डेन्जारास मानसिबा दे बिदिबा नानिनि एक्टिंखौनो दसे नायनोसै थां नानि मोसाहैलाय ए मोसानानै देखायनांगौ र' मादै डेन्जार माथो सलिड बरिया दे बिदिबा थांसै खोमा साबो फुदुंनाय जायासै लोंगौमोन खोमा थां नानि फुदुंहैदो थां साहा होनो बाना दासो थांसैखाय सिरिसो थाखादों लोंखाया खोमा दा जोंहा सिनिसो लस जागोन नुदोंबा माबायदि साहा होनो बानाया नुदों दे होमबा थांसै दे जागोन दे बाय बाय नोंसिना जाबायना जाबाय र' नै जाम्बा ओरैसो थानांगौ सना नों आंनि आं नोंनि बिदि खालामदो खाबायना नोंनाबो जाबाय जाखाबाय दा नोंसिनाबो लोंखाबायलै आङो नै ओरै था एक्सन नों आइदै मा सौलाबायलायखो नोंहालाय गावहानि एक्सन होननानै एक्सनबो सौनांगौ नामा गालालै नोंसोरजों दालाय इंलिसाव एक्सन होननाय माने बुनो होननाय जाया होमबा खर'सो साजोब्बायलां दे एबार मोजां बानायफिनदो होद बालायसो लाङोलां बिदिबा दे एबार मोजां बानायफिनदो स्टार्ट सना नों आंनि कट ओइ मानो खारखो ओरै मानो खारखो मा जालायखो उफ जालालै माथो एक्ट्रेसजोंनो जयलिलिसो ओइ एक्ट्रेस डायलगा नोंनि दे एबार नों बुंनांगोन नोंलाय माथो खारदावबाय थायोलै गावहानो खानो थिननानै बेखायनो आंहा खारलाबायबाय आरो नोंनि दे एबार बुंनाया नै ओरै बुं सना नों आंनि बिखानिखा आं नोंनिखा बिदि बुं दै नै ओरै बुं
नों आंनि बिखानिखा कट Duy. जालालै बिसोरजों माथो जालायखो बे आं बुंनायखौलाय मानो बुंबावनांगौ जाखो नोंलाय दे खनसेबाव ओइ केमेरामेन ओरै फैलाय नायलाय पजिसनाव थाखा ओइ जायाखै दे एबार बुंफैलाय दे नै ओरै बुं हो आं हालालै दे जालालि नोंबो थांदो जोंबो थांसै थ'